बारल'योना आरो गमनाय जायोना लाजोब्बाय बासोन गंसे मना गांसेल' लाबानो जानाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय नै आङो आइमोननियावहाय आलासि जानो फैदों मागोनि एसे आलासि जाफैखाबाय आरोना ओमफ्राय जोङो दिनै दुब्लियावहाय फैदों आं जोंहा बिनानाव जोंहा आइ आदा बाजै गाबोन बाजारनि दिन नालाय गाबोनो जोंहा मैगं थाइगं फाननो लाङो ओमफ्राय दुब्लियावहाय लाफा गायनाय दङ दुन्दिया गायनाय दङ बेफोरखौनो एसे खास्रांनानै लांफैदों आरोना ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै लोगोफोर दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय नै साइकेल बोरायबो लानानै फैखादों बेयावहायनो थिखांनानै लांगोन मनाबो लाबोखादों ओमफ्राय हनै जोंहा आइया खाग्रोगासिनो बियो हारसिंनो जोङो दा जमा जमा खाफानोसै आलुआ बेदर थांथ'वाखै न' नै लोगोफोर जोंहा बेयावहाय आइ लाहानाव आलु गायनो हरनाय आरोना ओमफ्राय नै आलुआ बेबायदि जाबाय बिराद मोजां जादों आलुआ बोसोरै गायनो हरो ओमफ्राय देग्लायबो गायनो हरदोंमोन मोजाङानो जादों आं एसे बुरनानै नायदोंमोन बेदर थांबायदां होननानै बेदर थांथ'वाखै देनां बेदर थांबाला बुरफायनोसै र' जमानो आलुआ देग्लाय खुवा खुथाराखै नालाय बेनिखायनो मोजां जाथारदों आरो खुवा खुबाथ' बारा मोजां जायाना निहिर गोलैनायजों लाबजोंनो ओमफ्राय नैबे दुन्दियाखौ गुबुं गुबुं जानायखौ एसे फुदों फुनानै मुथा मुथा खालामनानै फानहरोनो बाजारावहाय मुथासेयाव 10 थाखा बिदि खालामनानै फानहरो आरो बेनिखायनो बांद्राय गुबुं जानायफोरखौ फुनानै होबाय गेसें जाबासो मोजां जायोना न'खरावबो साख्रि बाख्रि मावनाय गैया नालाय बिनिखायनो नैबेफोर खेथिफोरखौनो खालामनानै बेफोरखौ फाननानै बिनिफ्रायनो एसे एसे खरसा जानो मोनो आरोना थाव संख्रि बायनो थाखाय जोंहा आफायानो खालामसोयो बेफोर खेथिखौ बिराद मावनो मोजां मोनो बियो जोंहा आफाया बेखिनिल' ओमफ्राय खै मुथा ओंखारगोन बे लाफाया नै जोंहा आइया लाफा खागासिनो गाबोन बाजारावहाय फानहरनो थाखाय गाबोन बुधबार नालाय ओमफ्रायो सुक्रुबारसोना गाबोन सुक्रुबार नालाय जोंनि बर' बाजारावहाय बाजार जायो बिनिखायनो खाखाबाय आरोना गाबोन फाननो लांनो थाखाय लाफायाबो बेखिनिल'सो खै मुथा ओंखारगोनथाय 6 मुथासो न खैबार फानखो बे लाफाखौ आयै खनसेबो फानस्रायाखै दिनैसो फार्स्ट टाइम बेखिनिल' दख्लासे न'आव जानो आन्था फोनायमोननो आरो बेसेखौ जानो न' थान्दा बोथोराव गगा मोननायफोराव बारा जानो हाया नालाय लावनजोबलायलायना दङ नै बिनिखायनो जागौ हायिखौ फानहरसिगोन आरो लाफायाथ' खाना होबानो ओंखारबाय थायोना ओमफ्राय बैयावहाय मायाबा लाइ गायदो र' आं देखायहैनि आंथ' बे लाइखौ एबारसो फार्स्ट टाइम नुदो दुन्दियाबो फानहरगोन नालाय नै मनासे फुनानै लाखाबाय मनासे नंद्राया मनासे जाहां आरो ओमफ्राय बै लाइखौ देखायहैनि र' कपि लाइ बिबार बारगोन नामा नै माबा कपि लाइनो एबारसो फार्स्ट टाइम नुदों आं होमबा बेखौ मा बिलाइखौसो जागोन ना बिबारखौसो जागोन बिनि बिलाइखौ जागोन न देरगोन ना देरला बियो देरगोनदां बायनानै गायफैदो गिबानफोराय बिदिसो देग्लायसो नुफेरदों आं मा कपिलाय मोनजाफेराखैबो माबायदि जागोनथाय कपिलाय ओमफ्राय नै बैथिंजाय सासे फट' लागासिनो जोंहा रुपुलुआ पुपुलु होनहरखायो नामा
न'आव मागोनि एसे आलासि जानो फैदोंमोन ओमफ्रायो बारियाव बेरायफैदों आरोना आइमोना मैगं खानो फैबाय नालाय बिनिखायनो फैफाबाय बेरायथ'नो जोङो मैगंखौ खाखांबाय ओमफ्राय खानानै नै न'आवहाय दायो लाबोगासिनो मोनाब्लिबो जाबाय नालाय हनै जोंहा आदाया मोसौबो लाबोखाबाय ओमफ्राय बाजैया थांग्रोबायमोन ओमफ्राय आंना भिडिअ'आबो बेखिनियावनो जोब्बाय जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होब्लानो जाबाय भिडिअ'आ खालि दुब्लियाव थांनाय मैगं खानानै लाबोनाय बेल'सोमोन आरोना